puja makeup artist नावहाय गोबाङा खुलुमबाय रायजोफोर दिनै गोबावनि उनावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे आरोबाव ब्लग भिडिअ लानानै फैबाय दायो क्रिसमास सेलिब्रेशन खालामनो थाखाय न'आव फैबाय आरोना मैयाहाय बोराया दोननानै थांबाय न'आवहाय ओमफ्रायहाय बहाय बर'दिन जाग्रोनायसै ओमफ्रायसो आसामथिं दावबायलांनोसै बाबा नोङो बहुत खुसि हो बहुत खुसि नोङो फार्स्ट बर'दिन मोननायखाय खुसि बाबु न'आव फैयाबो गोबावसैमोननो डिउटि जइन जाफिननायनिफ्रायनो न'आवहाय फैनायानो जायाखैमोन नै जोंना बेयो बिबारा बिराद मोजां बारफुबायना थाबाय जा समायनानो क्रिसमासनि थाखाय लाइटिं साजायगासिनो दङ दा मोनायावहायसो बिराद मोजां नुसिगोन आरोना नायदो नैबेबो जा मोजां बारनानै थाखादों ओरैबादि थ' बाबुआबो दिनैहाय बिराद हेपि आरोना थ' सारिगिदिं ओरैनो साउन्ड बक्स मा दामगासिनो दं नालाय माने जोंनि बहाय बेप्टिस्ट चार्चआव एसे जनसंख्याबो गोबां नालाय बेनि जुनै जोंने क्रिसमासनि केरलखौहाय गोख्रैनो स्टार्ट खालामो आरो थ' दिनैबो केरल दङ दा आंबो बेनिखायनो दा सम मोनला दान्दिसे थाङो होननानै सानदों गथ' लानानैहाय समानो जाया आरोना ओमफ्रायहाय दायो क्रिसमासनि थाखाय फैबाय नालाय बेनिखायनो आङो दख'ना फाननायखौहाय आङो माबाथ'नो हानाय नंथ'ला आरो कয়েক दिना माने एसे फेमिलिखौबो टाइम होनांगौ जायो आरोना थ' ओरैहाय आंनि न'आवहाय आङो फैग्रोबाय बेनि उनावहाय माने न'आथ' ओरैबो जाबाय नालाय थ' माने बिमा बिफानि न'आव फैग्रोबाय आरो आङो बिनिफ्राय दा क्रिसमासखौबो जानानै बेनि उनावहायसो क'क्राझारथिं थांनोसै एसे नायनानै फैनोसै होजोंबो न'नि खामानि सोलिगासिनो दं आरोना बोरावबो थांनोबो सम मोना माने डिउटि थाब्लाथ' बिराद बिजि जायो आरोना थ' बेबायदिनो बेनि जुनैनो खुनुरुखुम दाथ' छुट्टिबो मोनलाया ओरैबादि प्रब्लेम आसामथिंबो गसाइगावजोंहाय बिरादनो मेलेरिया आउटब्रेक्स जादोंना थ' बेबायदिनो जोंनि वेस्ट बेंगलावहायबो आलिपुर डिस्ट्रिक्ट आरो माखासे माने डिस्ट्रिक्टआवहाय बिरादनो मेलेरिया आउटब्रेक्स जागासिनो दङ थ' स्टाफफोरनोहाय बेबायदि माने दासान्दि लिभफोरखौहाय एप्रुभ खालामाखै आरो दायो नै ओरैनो एसेनो बार जाथ'थ' एसे आदैनि न' गोदान थिखांगासिनो दं नालाय नै बेयावहाय बेखायनो नायनो फैबाय आरो आङो बहाय नायबाय जोंनाथ' बैनोसै नै ओरैनो पासतासो रुम दां ओमफ्राय नै बहाय हल रुम बानायनाय नामा बेखौ किचेन रुम नामाथाय गामियाव फैबाथाय एकदम गोजोन मोनफैलायो सुदेमनो गामिनि बार दंफां लाइफां समायना ओरैबादि दा बेबि जानायनि उनावहाय खानाया हेयार फल बिरादनो जानानै आंनो खानायानो गुजोब्बाय ओमफ्राय खानायाबो बिराद डेमेज जाजोब्बाय लास्ट टाइम आङो क'क्राझारावहाय माबा खालामहैदोंमोन आरो स्ट्रेट खालामहैदोंमोन पुजा मेकआप आर्टिस्ट नावहाय गोबाङा हयथ' सिनायो बिथांजोआबो क'क्राझार बेप्टिस्ट बर' बेप्टिस्ट चार्चआवहाय हाबो बिराद मोजां खालामना हरदोंमोन दाथ' समानो मोना माला थाङो मोननो माने जोंनि वेस्ट बेंगलावबो खालामो मोजां खिन्थु बहुत एक्सपेन्सिभ लायो आरो हेल' एभ्रिवान होनदो दे राजा खाजा फिल Papa, नायसाय क्रिसमासनि बयबो न'खौ मोजां साजायजोब्बाय दा बाबा फिल बाबुआबो दाखालि लोमजानानै बिराद खस्थ' जाथारबाय एखेबारे बेखौनो ओरै ओइ मा बुंखो नोंलाय मा बुंखो बाबा मा बुंखो नोङो सना लोमजानानै बिरादनो अख्रा जादोंना नोङो बाबा सना आया होननानै आयु
Mante jutakole mante kunango basna. Jutako man kuna. Oh. Jutako kuana. दाथ' एकदम क्रिसमास सेलिब्रेशन खालामग्राफोरनि थाखाय गासैयावबो बिरादनो दमदार जानाय लोंनाय एकदम मस्ती जागासिनो आरोना पिकनिकनि सिजनबो फैबाय थ' बहुतानो पिकनिक मा जानो थाङो आरो क्रिसमास होनबायथाय एकदम सिथाव फिथा खाजि जानाय केरल मोसाबाय बिदि सोलियो आरोना तो क्रिसमास होनबायथाय जोंनि बेथिंथ' माने बिरादनो न'फोरखौहाय साजायफबनाय लाइटिंफोरजों बेफोरबायदि सोलियो आरोना थ' नोंथांमोननिथिं माबादि नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों शेयार खालामनो हागोन बाबा आइसना ओरैनो Ayo. Nung di kasay nung ba, ha? Mana Chinay porjeng to birat mini de na babuam prane hai Chinay porjeng o China porjeng like che thana na gaya gak mo arabiya ekdam na prane hai pishpa ko bo sob somoy lagumbai thaya na lai ekdam pishpa jeng bo bara thana sukwa biya angko lo nula angko lo si मा बुंदों बाबा सना नोङो मा बुंदों आइदै बाबा सना आथिjan नोंनिया बुइयाबो गारबोबाय दा बुइयाबो गारबोबाय आया बाबु ya babu